नै आंना माबा केमेरा माबा खालामग्रायानो बायबाय आरो नैया गोग्लैनानै खावसे गैखाला बायख्लाबबाय ओमफ्राय थानो नागिरा लुज जाबाय मारिबाबो गाज्रि नांबाय गोसोखौ बिराद बोरैबा नांबाय आरोना बायबाय नालाय माथो खालामनो गोलैनानै फिसालायाबो दुस्थु नालाय आंना गथ'फोर थानायाव जाया जेने थेने एसे थायो आरो बायबाय नै बिदिनो थायो आरो एसे हेल' लोगोफोर गोबां गोबाव जाबायमोन बहुद दिन जाबाय आं नोंथांमोननि गेजेराव ब्लग लाबोनो हायिया दिनैसो आं फिसा ब्लग लाना फैबाय लोगोफोर नोंथांमोना मोजाङैनो दङ जानो हागौ इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दङ होमब्लाबो बहुद दुखुआव दंमोन आरोना लोगोफोर ओंखायनो ब्लगखौ लाबोनो हायाखैमोन खारन जोंना न'खरसेयावनो बिहावाथ' बैसागोनि सिगाङाव गोमालांबायानो बैसागुनि मोसौ थुखैनायनि सिगाङाव थैदों आरोना बिहावा सप्तासे सिगाङाव ओमफ्राय बैसागुनि गेजेराव सारादु बानायबाय 10 दिनाव दसा हगारनानै ओमफ्राय 11 दिनाव सारादु हगारलायबाय आरो बैसागु लास्टाव जोंहा बे बाबा थैनायनिनो फिसाला देरसिना उन्दैयानो आरो थैना थालायबाय आरोना गोमाना थालायबाय बेखौबो माने दुखु बहुत जेनेबा गेदेरफ्राबो बैसो जाया मा जाया आदा बैसोआवनो गोमालांलायबाय फिसाला सानै दङ गेदेरफोरना ओमफ्राय फिसाला सानैया सासे देरसिना हाबा जाबाय आरोना बैसोथ' जायाखैमोन उन्दैयावनो हाबा जानाय बायदि जाबाय दानि जुगावथ' आरोना मोजां मोनलायनाय मानाय बिदिनो ओमफ्राय उन्दैया फरायगासिनो ओमफ्राय दा बिराद दुखु गथ'फोर सानै बिहामजोल'सै रावबो गैया आब'आबोथ' बोसोरसेनि सिगाङाव गोमालांखाबाय बे गेदेरफोरनियाबो दा न'खरसेयावनो सानै जिउ गोमालांनाय बहुद दुखुमोन आरोना ओमफ्राय दा गेदेरफोरनिखौबो मैया बैसागो जेथोनि 5 थारिखआव सारादु थांबाय 10 दिनाव दसा हगारनानै ओमफ्राय दा बहुद दुखुनि गेजेरजों आं जेरावबो थांनो मोनाखै ब्लगबो लाबोनो हायाखै आरो नोंथांमोन आं बिदि मानसि थैनाय मानायनि गेदेरफोर आरो बाबा थैनायनि मेम'रि जेबो आङो मबाइलावबो लाखियासै मानो होनबा दुखुनि समाव बेफोरखौ साफायनोबो गोसोखांनाय फैया ओमफ्राय लानायबो जायाखै आरो गिनायबो मोनो फट' सट' मबाइलफोराव लानोबो ओंखायनो गोरबोआव थाबाय आरोना नायनानै दोनबाय गिदिरफोर आरो बाबामोनखौ लाखिबाय गोसोजोंनो नायनानै बिदाय हरबाय सोरगोआव जायगा मोनहैथोंसै आलो गोजोनै बिदिनोसै दुखुनि गेजेरजोंनो दंमोन मास मोनसेनि गेजेरावनो जेनेबा एसेल'सो हेरफेर जेथो बैसागुनि सिगाङाव बाबा फैबाय बैसागोनि लास्टआव आरो गेदेरफोर थैलायबाय दा बिदिनो न'खरसेयावनो सानै जिउ गोमानाय बेसेबां दुखु नांथावना दा बिदिनो दुखु दाहानि गेजेरजोंनो दंमोन बयबो न'खरनि जयैनो आंनि माने बिहावनि बिदा देरसिन आरोना बिदा देरसिन बाबाया गोमाबाय आरो बिनि फिसाला देरसिन आरो गोमालांबाय दा बिदिनो बहुत दुखुनि गेजेरजों दंमोन लोगोफोर ओमफ्राय ब्लग्स लाबोनो हायाखै जेराव बेरायनो हायाखै थांदों जेनेबा खाथि खालायाव होमबाबो आं लानो हायाखै ओमफ्राय दा बिदिनो दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो फोरमायनो होननानै ब्लग फिसा लाबोबाय आरो माने नोंथांमोनाबो मिथिबाय दा आं मानो ब्लग लाबोनो हायाखैमोन बहुद दुखुनि गेजेराव दंमोन लोगोफोर नोंथांमोनाबो मिथिना दा दुखु मोनखागोन जायबाबो न'खराव बिदि जायोबाथ' आरोना आरो खोनानायजों लोगोसे ओमफ्राय दा लोगोफोर आङो आंनिनो फिसा बिबार बागान गार्देनखौ नोंथांमोननो देखायनो नागिरबाय आरोना माथो खालामबावनो लोगोफोर जेरावबो थांनोबो हायाखै ओंखारनो हायाखै फुङाव फिसालाखौ 8टायाव दोनना फैबाय ओमफ्राय बेलासियाव 3:30 थांलायबाय 2टायाव गयो 2टायाव गनानै ग्रोब टिउसन लाखायो स्कुलावनो जोंनि दैमालुआव जिके इंलिस स्कुलाव ओमफ्राय दा 3:30 गथ'खौ लायनांगौ ओमफ्राय दा माथो खालामनो ब्लगबो लाबोनो हायाखै जेराव थांनो हायाखै बेखायनो आं दा नोंथांमोननो फिसा बिबार बिराद मोजां गावलां गावथां बिबार बारना दं बेखौनो नोंथांमोननो आङो देखायनोसै माने बिबार होनबा बिराद मोजां मोनो बिराद समायना नुखायोबो आरो जेखि बारि खनायावनो बारना थाया मानो मोजां नुखायो आरो बिबारखौ माने नुहुरखाथारो हाग्रानि गेजेराव बारना थाबाबो मेगनाव बिबारा माने नुसारखायो जेरै गामि गेजेर गेजेर बा अबेबा खनायाव समायना सिख्ला थायोबाबो माने समायना नुखायो गामिखौबो न'खरखौबो समायना नुखायो सिख्लाफोर थायोबा न'खराव देरफुहांनाय बारफुहांनाय बिबार थिग बिदिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नोंथांमोननो आं बेखौनो शेयार खालामनोसै आरोना लोगोफोर माने लोगोफोर नायदोथ' आंनि बिबार बागानखौ फिसा गामि